बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मोनसे गाहाय बिथांखि आरो रादाय होनायफ्रा जादोंमोन बिटिआरनि सुबुंफोरनि हानि जेंनाफोरखौ 100% सुस्रांनाय। बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बिटिआर सरकारा मिशन बैसुमुथि मुंनि मोनसे बिथायारि बिथांखि जागायदोंमोन। बेनिनो गिबि रोखोमनि नाजानाय थामहिनबा मिशन बैसुमुथि 1.0 नि गेजेरजों मोन 14 हाजों सोमोन्दो गोनां अनलाइन सिबिथाइफोरखौ होनाय जादोंमोन। बिटिआरनि सिङाव थानाय गामिफोराव हानि रेबगान्थिफोरखौ गोदान मुगायारि खालामनायखौ बे हाबाफारिनि आवथायाव लानाय जादोंमोन। जेरै उनमोनगिरिनि गेजेरजों नामजारि खालामनाय, रेबथुमजानाय खाख्रिनि गेजेरजों नामजारि खालामनाय, गुलाय गुजाय गैयाजासे बेखेवनाय, 1 बिगानिबो बाङाय आबादारि हाखौ आबादारि नङै हायाव सोलायनाय, आवथायाव थाखानाय हाखौ मियादि हायाव सोलायनाय, एकसनिया हाखौ मियादि हायाव सोलायनाय, हानि कालि एबा अरथाइखौ फोसाबनाय, मोनथाय गैयाजासे थानाय पाट्टादारनि मुंखौ बोखारनाय, मुं फोसाबनाय, पाट्टादारनि मबाइल नाम्बार आपडेट होनाय, हानि फोरमान बिलाइनि लिरस्लाय, लाइजामनि फोरमान होजानाय लिरस्लाय, हानि फोरमानलाइ। मिजिंथिनाय बायदिब्ला मिशन बैसुमुथि 1.0 आव मोननाय 1,91,252 आर'जलाइफोरनि गेजेराव 1,64,971 हाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ अनलाइननि गेजेरजों सुस्रांनाय जादों। आरो बे हाबाफारियाव बेबायदि रोखोमनि जाफुंसारनायनि उनाव बिटिआर सरकारा बे सिबिथाइखौ फेहेरनो थांखि लाबावदों, जायनि सिङाव मिशन बैसुमुथि 2.0 खौ जागायनाय जादों। सरकारा रायजो राजानो गुबुन गोनांथार हाजों सोमोन्दो गोनां सिबिथाइ होनो गावनि रादायखौ फोरमायदों आरो सोफाजानाय गोदान सिबिथाइफोरा जादों। सेथि नाम्बार, गोबाव समनिफ्रायनो दखल खालामबोनाय सरकारि हानि थाखाय सरासनस्रा एबा सिलिं सरकारि हायाव गावारि नखरनि मुङाव मोनसे मियादि पाट्टा होनाय। नाम्बार 2, भिजिआर एबा पिजिआरजों गोबाव समनिफ्रायनो दखल खालामबोनाय सरकारि हानि थाखाय गावारि नखरनि मुङाव मियादि पाट्टा होनाय। बे सिबिथाया जादों बिटिआर सरकारा होनाय हाजों सोमोन्दो थानाय साबसिन सिबिथाइ। बे सिबिथायनि गेजेरजों भिजिआर एबा पिजिआर हायाव गोबाव सम नाङै थाबोनाय थागिबि नखरफोरखौ 1 बिघायै हा होनायनि थाखाय राहा लानाय जादों। नाम्बार 3, सरकारि खालामनायनि गेजेरजों आरजाथाव हा गैजायै थागिबि नखरफोरनि मुङाव दैथायहरजानाय एकसनिया पाट्टानि थाखाय मोनसे मियादि पाट्टा होनाय। नाम्बार 4, गोबाव समनिफ्रायनो साहा एबा राबार आबादनि थाखाय बाहायजानाय सरकारि हानि थाखाय थागिबि गावारि साहा एबा रबर आबादारिफोरनि मुङाव मोनसे मियादि पाट्टा होनाय। जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बे सिबिथाइखौ बड'लेण्ड गावखुंथाय हालामनि साहा आरो राबार आबादारिफोरनि थाखाय लाबोनाय जादों। गोबाव समनिफ्रायनो सरकारि हायाव थाग्रा साहा एबा राबार आबादारिफोरा बे सिबिथाइनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। नाम्बार 5, गोबाव समनिफ्रायनो सरकारि हायाव साहा एबा राबार आबाद मावग्रा गाव हेफाजाबारि हानजाफोर आरो रेबथुमजानाय आफादफोरनि मुङाव मियादि पाट्टा राननाय। नाम्बार 6, हानि मानसावगारिनि हेफाजाबजों फोरमान होजानाय डुप्लिकेट जगायनाय। बेयो रायजो सरकारजों रायजो राजानो होजानाय गिबिसिन सिबिथाइफोरनि गेजेराव मोनसे। बे सिबिथाइफोरनि गेजेरजों गोनां फोरमायथिजों आर'जलाइ होग्राफोरा बाहायजानाय हानि डिजिटाइज खालामजानाय मानसावगारिनि मोनसे लिरस्लायखौ मोननो हागोन। सिबिथाइफोरखौ मोननो थाखाय रायजो राजाफ्रा बैसुमुथि.bodoland.gov.in एबा sewasetu.assam.gov.in पर्टेलाव गोनांथार फोरमानलाइजों लोगोसे 2025 मायथाइनि 14 जुन खालारनिफ्राय आर'जलाइ होनो हागोन। अनलाइन आर'जलाइनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नोगोरारिफ्रा गावसोरनि ओनसोलाव थानाय खाजोना बेंखन मावख'गिरिनि मावख' एबा साखाथिनि रायजोआरि सिबिथाइ मिरुआव थांनानै खालि सरखारि मासुलखौल' होनानै आर'जलाइ होनो हागोन। रायजो राजाफोरजों गथायजानाय आर'जलाइफोरखौ सरकारि बिथांखिफोर आरो नेमखान्थिफोर बायदियै मावफुंनाय जागोन। मिशन बैसुमुथि 2.0 नि सिङाव गोदान सिबिथाइफोरजों लोगोसे बैसुमुथि 1.0 नि सिबिथाइफोराबो सोलिबाय थागोन। बिटिआर सरकारा लानाय बे आगानफोरा सा-सानजा ओनसोलनि गासै 6थि फारियाव थानाय गावखुंथाय गौथुमफोरनि गेजेराव मोनसे जारिमिनारि आगानफोरनि गेजेराव होननानै साननाय जागोन। आं बिटिआरनि थागिरिफोरखौ जेबो गेजेरारि एबा दालालनि हेफाजाब लानो नाङा आरो मिशन बैसुमुथि 1.0 आरो 2.0 नि गेजेरजों अनलाइनै होनाय गासै 20 सिबिथाइफोरखौ लानो थाखाय खावलायदों। दिनै 2025 मायथाइनि 15 जुन खालाराव
मानगोनां रायजो बेंगिरि मुस्रि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि नुजाथिनायाव मिशन बैसुमुथि 2.0 नि सिबिथाइफोरखौ बेखेवनाय जाबाय।